Hey, आगै आगै खोनायाखै आगै थाल दंना गैया ओइ आयो हनै मेगना बेलथायजोब्बायलै सिखार आगै ए सिखार सिगाङाव नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। ओइ आगै आगै खोनायाखै आगै थाल दंना गैया ओइ आयो हनै मेगना बेलथायजोब्बायलै सिखार आगै ए सिखार दानि जुगाव सेंग्राया सिख्लानि आखु सोलोंनो हमबाय आरो सिख्लाया सेंग्राफोरनि आखुखौ सोलोंनो हमबाय। जाय फेसबुक इउजारा हगारदों माने निसा बुस्थु जानानै एबा निसा बुस्थु लानानै बेबायदि जादों होननानै बुंनाय जादों आरो गाइसमोन। आं नोंसोरनो मोनसे बाथ्रा खिथानि दै, सोरबा अन्थाइ जादोंबा किडनियावनो जा गलब्लादारावनो जा जेखि जाया बबेयाव जादोंबाबो डाक्टर नांलायला। सोरनोबा नांगौबा आंनि माबायाव मेसेन्जाराव कमेन्ट खालामनानै हर, आं नोंसोरनि खिथानि जा बिहावाबो दिनै मोनायाव खालामना फैदो, मैया थांदोंमोन ओमफ्राय दा नायलांदो माबायदि खालामदो। ओइ लोगोफोर, जा बिहावनि अन्थाइया मैया जारिना गनाया सोरबा जायोबा अपारेसन जानांला दै लोगोफोर। नैबे मादैया बेरामखौ फाहामनो थाखाय एबा माने उदैयाव अन्थाइ जानायखौ फाहामनो थाखाय अपारेसन खालामनांला एबा डक्टरनाव थांनांला होननानै मादैया बुंनाय जादों। नोंथांमोना फोथायो फोथाया नोंथांमोननि गोसो एबा नोंथांमोननि खोथा। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो गोसोब्ला मादैजों कन्टेक्ट खालामनो हागोन। मादैनि फेसबुक नेम एबा मादैनि फेसबुकनि लिंकखौ आङो होनानै होगोन। नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो। खोमसि फोथायनाय नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय गाइसमोन। जोंनाथ' इलेक्सना खाथियाव फैगासिनो दङ, बेनिनो माखासे भिडिअ क्लिप्स आं नोंथांमोननो देखायलांगोन। नोंथांमोना नायनो गोसोबा नायलांबानो जाबाय। माने गाइसमोन, BPF जों UPPL जों मोनसे जायगायावनो ज' लोगो मोननाय, साइडनाव मेथाइबो गोमलायबावदोंसो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो। हाग्रामाया दावदै गलासो बे बाथ्राखौ बुंदों माखासे आदैमोना। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनो गोसोब्ला नायलांबानो जाबाय। हाग्रामा जोंनि महिलारिया देरहाबाय एबाराव, ओमफ्राय मा बुंनो सानदों नोंलाय? हाग्रामाया दावदै गलासोलै देरहाया। दावदै गला देरहाया, बे मालाबा देरहा। राफोद जाबाय हाग्रामाया, देरहायालै। हेलिकप्टार लाबावबाय। हेलिकप्टारालाय मा जोंबो लानो हायोब्रा। जों बोरै लानो हानांगौ? जोंबो लानो बेहा हायो। गोजो गोजो दंखायो, गोदो 17 बोसोरनि थाखायानो। होमबा मानो 17 बोसोर गोदो मानो फाननो मानो रानना होआखै? मानो मटर साइकेल मानो रानना होआखै? बेसेबां स्किम मानो लाबोदों? देखायबा जागोन नामा? देखायबा जाया, जागोन नामा? नोंसिना UPPL ना जाया, हाग्रामाना जाया। जाया। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो, लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा टाइम दंबा भिडिअखौ शेयार खालामना होदो। अब्ला गाइस, गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।